Hey guys, lana fैलायबाय नोंथांमोननिसिम मोनसे एन्टारटेनमेन्ट भिडिअ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामना होदो भिडिअआ बारा गोथौ थाला भिडिअखौ जागायनोसै बे जाबाय जोंहा सारा टिचार डेआव मिनिथाव मेथाइ रोजाबनाय सुबुंनि जिउआ मुगाया दानो गोसो नायनि सुबुंनि बे जाबाय राभा हारिनि मिनिथाव मोसानाय बे फाग्ला बिदिजों जायो बे जादों मादै मोनहा गावसोर गोसो जानानै रंजानोसै दे जेबो नङा Guys, video ko begian dan hanya baik, minta una video anda nama video mana, kau nak kontrol mana salah guys, minta.